आङो सिफुं हारिमु आफादनि बे लाइमोन फिसा फिसौफोरनि जे हाबाफारि लादों आं बेखौ गोरबोजों साबायखर होदों। मानोना हारिनि हारिमुखौ दिनै लाइमोन फिसा फिसौफ्रानो बेबादि हाबाफारि लानानै बिसोरो जोंनि गोदान जोलैनो बेबादि मोनसे गावनि हारिमुखौ अरायबो मोनसे गोजोर खालामनो थाखाय जे हाबाफारि लादों आं बेखौ जोबोद साबायखर होदों। आरो फैनानै आङो दहाय आंनि बे आयं बिजुलि ब्रह्मआ जि फोरमायदों बे फोरमायदों दाथ' खालि बहायल' नङा बियो गोसारनानै दालाइ आफादबो दाबावबाय। बे जोबोद सारा आसामावनो सानसे बेलासे बे सिफुं हारिमु आफादा जेरावबो दालाइ आफादनि आफाद आसामनि जिल्ला जिल्ला बेखौ दाना होनो हायोब्ला जोबोद मोजां जागोन। आरो आं मिजिंथियो बे सिफुं हारिमु आफादा बेखौ खालामफुंनो हानायनि बिसोरहा गोहो दं। आरो बिसोरनि बे गोहोखौ नुनानै आं गोरबोजों जोबोद गोजोनदों आरो साबायखर होदों। आरो नोंथाङा दान्दिसे उनाव हाबाफारियाव बाहागो लागोन, मा आयदाखौ लानानै नोंथाङा सावरायगोन दिनै बेखेवना होगोन? बे हाबाफारियाव आंखौ खुगा मेथाइ आरो बिनि सायाव जोंनि जि मोनसे गोदो गोदायनि रायजो जानायनि जोंनि हारिमु बे हारिमुनि सायाव बाथ्रा सावरायनायाव आंखौ बाहागो लानो थाखाय लिंहरदों। दा बेवहाय आं खुगा मेथाइनि आरो जोंनि गोदोनि आबौ आबै आजौ आजैफोरनि जि मोनसे हारिमुनि मोनसे फोथांबोदों सिगां खुगा खुगा सोलिबोदों जोंनाव दामनाय देनायबो गैबावामोन। बे दामनाय देनाय गैयै समावनो बै माबाजों थरखा दामनानै आखाइनि आसि मोननैजों मोसाहोनाय दामनायनि बे गेजेरजोंनो बर' हारिमुखौ गोदोनि आजौ आजैमोनहा खुगा खुगा बेखौ खालामबोदोंमोन खनबोदोंमोन। दा बेफोरनि सोमोन्दैनो एसे सावरायनाय आरो दोंनैसो मेथाइबो खननो थिनदों खननानै खिन्थानो सानदों आं बेखौनो। जुदि बे थावनियाव फैबाय लाइमोनफोरनि मोनसे सोलोंनाय नुबाय समाजनि लाइमोन बर' समाजनि लाइमोनफोरखौ हारिमुजों फोथांना लाखिनायजों लोगोसे गावखौ थांना थानायनि जि रोंगौथि बेखौ माबायदि मावजानो लुबैयो नोंथांनि मेसेजआ? आंनि लुबैनाया बे हारिमु सिबिनायजों लोगोसे गावसोरबो मोनसे रोंगौथि लानानै बिजोंनो गावनि इसोरा हरनाय जि मोनसे गोहो बे गोहोखौ मोगथाङाव महर होनानै हारिनि हारिमुखौ फोथांगोन। आरो गावसोरनि जिउ खांनायनि बेलायावबो गावसोरो गाव राफोदै मोनसे बिनि सायावनो गाबथानानै गाव गावखौ मुलुगाव फसंनानै जिउ खांनो हागोन आं बेखौ मिजिंथिदों। आरो बे मावनायनि जि मोनसे मावखिन्थि दा नुदों बियो बे मिजिंखौनो सिगाङाव लानानै जानो हागौ बे फिसाफ्रा फिसौफ्रा बे हाबाखौ मावदों आरो इयुनाव बे मोगथाङाव महर मोनहैथारगोन होननानै आं बेखौ आसा फारिदों।